जिल्ला थाखोनि खेल महारन 2023 बादायलायनायखौ दिनै बाक्सानि बाथौफुरि गेलेग्रा फोथाराव मन्त्रि इउजि ब्रह्मआ बेखेवना होबाय। आसाम सोरखारा गेलेगिरिफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो एरसोना थानाय रोंगौथिखौ बायजोआव दिहुननानै गेलेग्राफोरखौ खाबु होनाय गेदेर बिथांखिजों रायजो नाङैनो खेल महारन खुंनायखौ नुनो मोन्दों। गामि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानाय बे खेल महारन बादायलायनाया गिबियावनो गामि थाखोनि गेलेगिरिफोरखौ लानानै बिसिडिसि थाखोआव साब डिभिजन बिधानसभा बियाबाव देरहानाय हान्जाखौ जिल्ला थाखोआव गेलेहोनाय जादोंमोन। बिनिफ्राय बिसिडिसि साब डिभिजन आरो बिधानसभा बियाबाव गेलेनानै देरहानाय हान्जाखौ जिल्ला थाखोआव गेलेहोनो थाखाय सायख'ना लाबोनाय जादोंमोन। बिदिनो दिनै बाक्सा जिल्लानि बाथौफुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव साफागुरि बियाब आरो बरमा मोननै बिधानसभा बियाबनि 19 बोसोरनि सिंनि आरो सानि जोलुर गेलेगिरिफोरखौ लानानै सानथामनि थाखाय जिल्ला थाखोनि खेल महारनखौ साफागुरि बियाबनि एमएलए एबा आसामनि केबिनेट मन्त्रि उदखावग्रा ब्रह्मआ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बे जिल्ला थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव जोलुर गेलेनाय, भलिबल गेलेनाय, खारनाय बादायलायनाय आरो बास्केटबलाव मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जागोन आरो रायजो थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय लांनाय जागोन। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बे बाथौफुरि जिल्ला गेलेग्रा फोथारखौ आसामनि बिटिसिनि स्पर्टस एकाडेमि खालामनायनि बिथांखि लानायखौ मिथिहोयो। बे हाबाफारियावनो थांनाय 37थि माहारियारि गेलेनाय बादायलायनाय नेशनेल गेम्स ग'वा बोरला गावनाय सनाथि बान्था देरहानो हानाय बाक्सानि रितु बसुमतारी आरो टाइकान्डुआव सिलभार मेडेल देरहानो हानाय बाक्सा पुरन श्रीपुरनि सबिता रामसियारिखौ बरायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', बाक्सा जिल्लानि बेंगिरि कृष्ण बरुवा, बाक्सानि एसपि उज्जवल प्रतिभा बरुवा, गाहाय आलासि महरै अर्जुना बान्था मोननो हानाय आसामनि गौरब अर्जुना नयनमणि सयकिया आरो गेलेनाय बिफानजों सोमोन्दो थानाय गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि जिल्ला थोरफोनि जे खेल महारननि फाइनाल स्टेज दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 7 जानुवारियाव जोबहैगोन। खेल महारनआ थांनाय नभेम्बर दाननिफ्राय जागायदोंमोन बिसिडिसि लेभेलनिफ्राय एलएसि लेभेलसिम एसेम्बलि कनस्टिटुवेन्सि लेभेलसिम। दा बेवहाय सेलेक्सन जानानै बेस्टआव फैनाय मानसिफोरखौ लानानै एबा टिमफोरखौ लानानै दिनै फाइनाल जायफोरा देरहागोन फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड इन्डिभिजुवेल इभेन्टआव बा ग्रुप इभेन्टआव ग्रुपैनो देरहागोन बिथांमोननो स्टेट गभर्नमेन्टआथ' सार्टिफिकेट होखायोआनो, लोगोसेयैनो बिसोर स्टेट लेभेलनि कम्पिटिसनाव बाहागो लानायनि मोनसे खाबु मोनगोन। आरो जि सार्टिफिकेटखौ जाय खेलारिफ्रा मोनगोन दा बिथांमोननि जिबनाव बेफोरो जोबोद मदद होगोन, केरियार बानायनायावनो होन एबा गेलेनायाव गुबुन मोनसे गाहामसिन खाबु लानायाव मोनसे मदद होगोन। खेल महारननि गेजेरजों गामि सिङाव हाबसोनानै थानाय टेलेन्टफोरखौ बाहेरायाव लाबोनो नाजानाय जादों। गोदो गोदाय खुब सेलेक्टेड मानसियासो सुबिदा मोनोमोन गोजौ लेभेलाव गेलेनो। दा बयखौबो मोनसे मास लेभेलाव लाबोनायनि गेजेरजों बांसिन मानसिया बे खाबुखौ मोनबाय। दा बेनिफ्रायनो सोरबा अलिम्पिक प्लेयार जाहैगोन, सोरबा वर्ल्ड इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट चेम्पियनबो जाहैनो हागौ। केरियारनि बेलायाव केरियार माने बे सोरबा डक्टर, इन्जिनियार बा अफिसार बेफोरल' केरियार नङा बा बिजनेसआल' केरियार नङा। खेलायाबो मोनसे केरियार जानो हायो बहुत मानसिनि गेजेराव। बे मोनसे एनभारनमेन्टखौ लाबोनाय आरो फारसेथिं मोनसे हेबिट डेभेलप खालामलांनांगौ सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव फिटनेस आरो केरियार हिसाबै लानाय खेलाखौ आरो मोनसे हेबिट मोनसे डेभेलप खालामलांनांगौनि थाखाय बे खेल महारना जोबोद मोनसे इम्परटेन्ट आसनि स्टेट गभर्नमेन्टनि। आरो बेनि गेजेरजों जोङो रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बे हाबाफारियाव जोङो लोब्बा खालामनो हादों। बाक्सा जिल्लानि जिल्ला थोरफोनि जे खेल महारननि फाइनाल स्टेज दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 7 जानुवारियाव जोबहैगोन। खेल महारनआ थांनाय नभेम्बर दाननिफ्राय जागायदोंमोन बिसिडिसि लेभेलनिफ्राय एलएसि लेभेलसिम एसेम्बलि कनस्टिटुवेन्सि लेभेलसिम। दा बेवहाय सेलेक्सन जानानै बेस्टआव फैनाय मानसिफोरखौ लानानै एबा टिमफोरखौ लानानै दिनै फाइनाल जायफोरा देरहागोन फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड इन्डिभिजुवेल इभेन्टआव बा ग्रुप इभेन्टआव ग्रुपैनो देरहागोन बिथांमोननो स्टेट गभर्नमेन्टआथ' सार्टिफिकेट होखायोआनो, लोगोसेयैनो बिसोर स्टेट लेभेलनि कम्पिटिसनाव बाहागो लानायनि मोनसे खाबु मोनगोन। आरो जि सार्टिफिकेटखौ जाय खेलारिफ्रा मोनगोन दा बिथांमोननि जिबनाव बेफोरो जोबोद मदद होगोन, केरियार बानायनायावनो होन एबा गेलेनायाव गुबुन मोनसे गाहामसिन खाबु लानायाव मोनसे मदद होगोन। खेल महारननि गेजेरजों गामि सिङाव हाबसोनानै थानाय टेलेन्टफोरखौ बाहेरायाव लाबोनो नाजानाय जादों। गोदो गोदाय खुब सेलेक्टेड मानसियासो सुबिदा मोनोमोन गोजौ लेभेलाव गेलेनो। दा बयखौबो मोनसे मास लेभेलाव
लाबोनायनि गेजेरजों बांसिन मानसिया बे खाबुखौ मोनबाय दा बेनिफ्रायनो सोरबा अलिम्पिक प्लेयार जाहैगोन सोरबा वर्ल्ड इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट चेम्पियनबो जाहैनो हागौ केरियारनि बेलायाव केरियार माने बे सोरबा डक्टर इन्जिनियार बा अफिसार बेफोरल' केरियार नङा बा बिजनेसाल' केरियार नङा खेलायाबो मोनसे केरियार जानो हायो बहुत मानसिनि गेजेराव बे मोनसे एनभारनमेन्टखौ लाबोनाय आरो फारसेथिं मोनसे हेबिट डेभेलप खालामलांनांगौ सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव फिटनेस आरो केरियार हिसाबै लानाय खेलाखौ आरो मोनसे हेबिट मोनसे डेभेलप खालामलांनांगौनि थाखाय बे खेल महारना जोबोद मोनसे इम्परटेन्ट आसनि स्टेट गभर्नमेन्टनि आरो बेनि गेजेरजों जोङो रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बे हाबाफारियाव जोङो लोब्बा खालामनो हादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।